चाइना मोनसे ओरैबायदि हादोर जाय बुहुमनाङै मिथिसारजानाय। नोंथांमोनहाबो माब्लाबा बे हादोरनि बागै खोनाबाय जानांगौ, जायखौ जोङो टेक्न'लजिनि बेलायाव जौसिन होनना मिथियो, जायखौ जोङो डुप्लिकेट बेसाद फानग्रा मुङै मिथियो। चाइनाया थारैनो डुप्लिकेट बेसाद बानायमारो नामा? चाइनाया टेक्न'लजियाव बोरै दावगानो हाखो? जोंनि भारताव मोननाय मोनफ्रोम इलेक्ट्रनिक बेसादाव मानो मेड इन चाइना लिरनाय नुनो मोनो? बे भिडिअनि गेजेरजों बेफोर गासैखौबो मिथिनो हागोन। मेड इन चाइना प्रडाक्टनि आन्दोआव थाखुमानाय सैथोखौ लानानै बेनि एजुकेसन आरो टेक्न'लजि दावगानायनि बागै नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। भिडिअआ जोबोद इनफरमेटिभ जागोन। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों गोबां गोदान बाथ्रा मिथिनो हागोन। नायलांदो, दानिया भिडिअखौ जागायनोसै। चाइनाया मानो गुबुन हादोरनिफ्राय आलादा? चाइनाया ओरैबायदि मोनसे हादोर जाय जेरावबो आखा-फाखा, जाय टेक्न'लजिखौनो होन, धोन-सम्फथिखौनो होन आरो गुबुन गुबुन हादोरजों फालांगि खालामनायनिख्रुइ लानानै चाइनाया दिनै जेरावबो आखा-फाखा। चाइनाया दिनै इक'नमिनि बेलायावबो मुलुगनि जौसिन थाखोआव थानाय हादोरफोरनि गेजेराव मोनसे। नाथाय चाइनानि थाखायबो बेबादि जानो हानाया गोरलै नङामोन। इं 1949 मायथाइयाव जेब्ला कमिउनिस्ट पार्टी अफ चाइना (सिपिसि) आ पावारखौ गावनि आखायाव लादोंमोन, अब्ला सिपिसिनि दैदेनगिरि माओ जेडं मुंनि लिडारा पिपोल रिपाब्लिक अफ चाइना दानायखौ फोसावदोंमोन आरो बुंदोंमोन, जों मोनसे ओरैबायदि चीन सोरजिगोन जाय रावनिबो उनाव थानाय नङा। जागायजेननायाव गोबां जेंनाफोरजों जुजिनांदोंमोन। रांखान्थियाबो लोरबांमोन आरो गोबां सुबुंफोराबो निखावरिमोन। नाथाय बिथांमोनहा मोनसे गोख्रों थिरांथा लादोंमोन, आब्रुथि आरो गोलाव समगान्थि बिथांखिनि गेजेरजों गावसोरनि इयुनखौ सोरजिनायाव। 1978 मायथाइयाव मोनसे दिंग्रायनाय बिन्दो फैदोंमोन। दें सियाओपिं मुंनि सासे दैदेनगिरिया बुंदोंमोन, मासे मावजिया गोसोम ना गुफुर, जेब्लासिम बियो एनजरखौ हमथायो अब्लासिम बेयो जेबो गिदिर बाथ्रा नङा। ओंथिया जाबाय फिथाइफोरा गोनां, खान्थिया नङा। बै समनिफ्रायनो चाइनाया मुलुगजों फालांगि खालामनो जागायजेनो। बिसोरो गोदान बिरोंदामिन लाबोदोंमोन, बेफोरखौ फरायदोंमोन आरो फिन बेफोरखौ दैथायहरनो थाखाय साबसिन खालामदोंमोन। बिसोरो गुबुननि नखल खालामदोंमोन, नाथाय बेयो स्मार्ट कपि, रिभार्स इन्जिनियारिं आरो गोदान दिहुनथाइ। दिनै चाइनाया मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन दैथायगिरि आरो दिहुनगिरि जानो हाबाय। अब्ला चाइनाया मानो आलादा? गुबुन हादोरफोरा जेराव इलेकसन आरो पलिटिक्सआव गोदोनानै दङ, बेयाव चाइनाया मोनसे सिस्टेमखौ फल' खालामो जेराव गभर्नमेन्टआ बांसिन आरो गोलाव समगान्थिनि मावखान्थिखौ गोनांथि होयो। चाइनानि हारिमुआ हारियारि, जेराव सुबुंफोरा समाज आरो हादोरनि थाखाय मुलाम्फानि सायाव बोलो होयो। सोलोंथाइनिफ्राय लानानै बिरोंदामिन बिथिङाव चाइनाया गुबुन गुबुन सेक्टरफोराव मुलुगनां बादायलायनायाव जुजिबाय आरो मख'जाथाव दावगानो हाबाय। चाइनाया टेक्न'लजियाव गुबुन हादोरफोरनिफ्राय जौसिनाव माबोरै सौहैखो? चाइनाया आथिखालाव मुलुगनाङैनो गाहाय बिरोंदामिननि गोहोगोरा, जाय रब'टिक्स, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स आरो 5G बिरोंदामिन बायदि बिथिङाव साबसिन। चाइनाया नंखाय बेसादफोर दिहुनो, बे बाथ्राया माखासे गोनो-गोथो सोमजिहोनो हागौ, नंगौना? बेयाव मोनसे थोंजोङै बेखेवथि होनाय जादों। चाइनाया मोननै थाखोनि दिहुनथायफोर दिहुनो, मोनसेया गावनि नखरारि हाथाइ एबा धोनि हादोरफोरखौ नोजोर होनानै गोजौ गुन गोनां आरो हाइ क्वालिटी प्रडाक्ट दिहुनो आरो गुबुन मोनसेया जौगाफु हादोरफोरनि थांखिजों। चीन हादोरनि सोरखारा बिजिरसंनाय आरो जौगाथिनि थाखाय टप कम्पानिफोराव आरब कौटि डलार इनभेस्ट खालामो, जेरै हावाइ, झाओमि, डिजिआइ, बिवाइडि रब'टिक्स बायदि मुंदांखा कम्पानिफोरा गासैबो चाइना हादोरावनो दङ। रबटजों सालायजानाय केफे, मेलेमगोनां ट्रेफिक सिस्टेम आरो मोखां सिनायथि गेटफोर दं जाय गासैबो थारैनो दं। चीन हादोरनि थाखाय बिरोंदामिनखौ दावगाहोनाया जोबोद गोनांथार। टेक्न'लजिखौ बिसोरो गोबां गोनांथि होयो, जायनि थाखाय बिसोरो बेयाव बयनिख्रुइबो जौसिन थाखोआव। आरो चाइनानि टेक्न'लजियाव जौगानो हानायनि गुबुन मोनसे राहायानो जादों बेयावनि सोलोंथाइ एजुकेसन सिस्टेम। चाइनाया फरायनायावबो गुबुन हादोरफोरनिफ्राय बिराद एडभान्स। चाइनानि एजुकेसन सिस्टेमखौ मुलुगनि गोरासिन एजुकेसन सिस्टेम होनना मिथियो। चाइनायाव सोलोंथाइया खालि बिजाबसिमल' नङा, बेयाव उन्दैनिफ्रायनो रब'टिक्स आरो टेक्न'लजि आरो आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स (एआइ) आरो क'डिं बायदि साबजेक्टनिबो सोलोंथाइ होयो। चाइनानि स्कुलफोराव। रबट बानायनाय, एआइ लेब्स, क'डिं बुट केम्प्सफोरा कम्पालसारि, जायनि थाखाय बैनि गथ'फोरा उन्दैनिफ्रायनो रब'टिक्स आरो टेकनिक गियान मोनो आरो बेफोर फिल्डआव एक्सपार्टिसखौ मोननो हायो। बेफोरनि गियानखौ उन्दैनिफ्रायनो मोनबोनायनि खारन बिसोरो गोरलैयैनो टेक्न'लजिनि बागै बुजिनो हायो। बेखायनो चाइनाया रब'टिक्स आरो टेक्न'लजिनि बेलायाव गुबुन हादोरफोरनिख्रुइ गोजौसिन थाखोआव थानो हादों। जोंनि सानफ्रोमबोनि बाहायनायाव मानो मेड इन चाइना नुनो मोनो? मानो मेड इन जापान आरो made in Korea, US, America बेफोरबायदि मानो नुनो मोना? बेफोर हादोरफोराबोथ' मोजां आरो कुवालिटि प्रडाक्ट बानायो। सिम्पोल सोदोबाव, मानोना चाइनानि मेनुफेक्सारिं कस्टआ खमसिन, लेबारनि बेसेना खम आरो चाइनायाव गुबुन हादोरनिख्रुइ बांसिन मेनुफेक्सारिं कम्पानिस आरो दैथाय राहा थानायनि थाखाय। इन्डिया आरो गुबुन हादोरफोरा मानो फालांगि खालामो? अभियासलि मुलाम्फा खालामनो एबा रां खामायनो। चाइनायाव बांसिन मेनुफेक्सारिं कम्पानिस थानायनि थाखाय हादोरनाङै गोदान जानाय बेसादफोरखौ गोरलैयैनो आरो खम समनि गेजेरावनो दिहुननो हायो आरो लोगोसे दैथाय राहायाबो गोख्रै जानायनि थाखाय खम समावनो बेसादफोरखौ गुबुन गुबुन हादोरफोराव दैथायहरनो हायो। जेब्ला जों हाथायाव खम बेसेनाव मुवा बेसाद नायो, अब्ला जों सिगांग्रो चाइनानि प्रडाक्ट्सखौनो नुनो मोनगोन। चाइनाया डिमान्डखौ नायनानै बेसादफोरखौ बानायो। इन्डिया बायदि कान्ट्रिफोराव चिप आरो खम बेसेननि बेसादफोरा बांसिन बाहायजायो, जेराव इउएस आरो इउरप बायदि हादोरा हाइ कुवालिटि बेसादनि डिमान्ड खालामो। बेनिखायनो बेफोर हादोराव बेसेन गोसा बेसादफोरखौ चाइनायानो दैथायहरो। अब्ला मिथिनो मोनबायदि चाइनाया माबायदि सालाखिजों खामानि मावो। इन्डिया बायदि हादोरफोराव खम बेसेननि बेसाद नांगौ जानायलाय जोंनो खम बेसेननि बेसाद दैथायो आरो बेनो इउएसफोर बायदि हादोराव हाइ कुवालिटि प्रडाक्ट दैथायो। बियो नङादि चाइनाया फेक एबा डुप्लिकेट बेसाद बानायो, बियो डिमान्डखौ नायनानै खामानि मावो। दानिया फैदो चाइनानि रिलिजियननि सायाव सावरायदिनि। नोंथांमोनाबो सानदों जानो हागौ, चाइनानि सुबुंफोरा इसोरखौ फोथायोना? जुदि फोथायो, अब्ला चाइनानि सुबुंफोरा मा रिलिजियनखौ फोथायो? चाइनाया अफिसियेलि रिलिजियन्सफोर गनायथि होआ, नाथाय चाइनानि सुबुंफोराबो इसोरनि सायाव गावनि फोथायनाय दं। बेयाव बांसिनै बुद्धिजम, कनफुसियान भेलुस आरो ताओइजमखौ फल' खालामो। बेयाव माखासे ख्रिस्टियान आरो मुस्लिमबो दं, नाथाय गोबां खम। बांसिन चीन हादोरनि सुबुंफोरखौ बुद्धिजमखौनो फालिनाय नुनो मोननाय जायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा बुजिनो मोनबाय चाइनाया माबादि सालाक हादोर, जायनि थाखाय बियो दिनैसिम बेबादि जौगानो हानाय मोनसे हादोर जानो हादों। चाइनाखौ बुजिनांगौआ एसे गोब्राब। बिसोरनि सिस्टेमा मोनसे स्ट्रेटेजिनि सायाव सोनारो। नोंथाङा मा सानो, जोंनि भारत हादराबो सानसे समाव बेबादि जौगानो हागोन नामा? जोंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा न'आव जिरायनानै मुलुगनि दाब दाब जायगानि खौरां मिथिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। एसेनोसै, गोजोन्थों।